बयबो आसारफोरा फरायनांगौ बसुमतारी आंनि आइनि मुङा बिनु बसुमतारी आंनि आफानि मुङा अजय बसुमतारी आङो इउएन एकाडेमि बिजनि चिरांनिफ्राय 0.67 जौखोन्दो लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हादों। ओमफ्राय नोङो बेसेबां जौखोन्दो फरायदोंमोन बै समाव बेसेबां आवार फरायदों? आङो खमैबो जोंनि फरायसालिया एग्जाम जानायनि सिगांनिफ्राय बन्द जानायाव आङो बेलासिफ्राव आं गोसो जाबानो फरायोमोन आरो आंनि फिक्स टाइम गैया आं जिखुनु गोसो जायो अब्लानो आं फरायो आं फुङाव 4:30 रिंगाफ्राव आं सिखारनानै फरायोमोन आरो आङो सानसुफ्राव फरायलाबायोमोन। बांसिनै थुलुंगा सोर होयो फरायनायनि बेलायाव? आंनि थुलुंगाखौ आंनि आइ आफा आरो सारमोन मिसमोन जोंनि फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोर आरो आंनि बाय बाहागि जाथि खुरमा गासिबो आंखौ थुलुंगा होदोंमोन फरायनो। इयुनाव मा जानो सिमां दं? आंहा इयुनाव सासे गिदिर डाटा साइन्टिस्ट जानायनि सिमां दङ। आइया बबे फरायसालियाव लाखो? आङो इउएन एकाडेमि क'क्राझाराव साइन्स आयदायाव लादों। ओमफ्राय नोंनि रल मडेल थायो साफा साफा नोंनियाबो बेबायदि दङ? आंनि रल मडेला सार एपिजे आब्दुल कालाम आं बिथांनि जिउ खौरांखौ फरायनानै आं इन्सपिरेसन जादों। बेनिफ्राय इन्सपिरेसनखौ मोनदों। बेनिफ्राय नोंनि माखासे लोगोफोराबो दिनै खालामो बिथांमोननिसिम मा बुंगोन? बिथांमोनाबो गोसोनानै फरायदोंमोन जोङो लोगोफोरजों ज' फरायखायोमोन आरो जों गावजों गाव मदद होलायो जों बुजियिखौबो सोंलायनानै गावजों गाव माने जाय बुस्थुखौ जों सारमोननिफ्राय सोलोंनानै बारा बुजियाखै बेफोरखौ जों लोगोजों लोगो गावजों गाव बुजायलायबा बांसिन हायो बेफोरनि थाखाय जोङो फरायसालि गखांनानैबो जोङो जायखौ बुजियाखै जों लोगोजों सोंलायनानै बे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै लायो। नोङो मबाइलखौ बाहायोना? आं मबाइल बाहायो। माबायदि बाहायो? आङो माने मटिभेसनेल नायो इन्सपिरेसन बे जाय थुलुंगा होयो बिथांमोननिखौ नायो आं। जेरैबायदि खानसार मोनसे एप्स दङ आं आरो PWनिफ्रायबो आं नायदोंमोन माने आं जाय मेट्रिक एग्जाम जोबखांनायनि बन्द'आव आङो साइन्स आयदाखौ सोलोंनो थाखाय आङो PWआव अनलाइनाव नायदोंमोन। नोंनि बादिब्ला मबाइल बाहायनाया गाहाम गाज्रि? मबाइला माने जाय मोजां बाहायनो रोंदों बिसोरनि थाखाय मोजां आरो जाय गाज्रियै बाहायदों बेफोरनि थाखाय गाज्रि। जाय मबाइलखौ गोसो होनानै बाहायनो रोंदों बेफोरसो दावगानो हादों। दिनै नोङो सोरखौ साबायखर बावगोन दिनैनि बेलायाव? आंनि बेलायाव आङो जोंनि गासै फोरोंगिरि आरो आंनि आइ आफामोनखौ साबायखर बावनो सानदों मानोना बिथांमोननि नाजानायावसो आङो बिसिम सौफैनो हादों। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि निजोम गोरा बर'। आंनि आइनि मुङा जाहैबाय मन्जु सरगारि बर' आरो आफानि मुङा जाहैबाय समर चन्द्र बर'। आं थांनाय 2025 मायथाइनि SSLC जा आनजाद बेखौ सानजाबरालि सोलोंसालि गरेस्वरनिफ्राय 89.83 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। दायो बबेयाव एडमिसन लादों? आं दायो जोंनि बे गरेस्वर हालामावनो साइन्स एकाडेमियाव एडमिसन लादों। बेनिफ्राय दायो साइन्स एकाडेमिखौ लाखांनायनि उनाव नोंनि इयुन सिमाङा मा दं? आंनि इयुन सिमाङा जाहैबाय सासे प्रफेसर जानाय। आङो केमिस्ट्रि आयदायाव सासे प्रफेसर जाहैनो लुगैयो। बेनिफ्राय नोङो दिनै एडमिसन लाबाय लाखांनायनि उनाव नोंनि फरायनायाव सोर बांसिनै मदद थुलुंगा होदों? आंनि बे फरायनायाव जोंहा आइया आंखौ बांसिनै मदद होदों लोगोसे आफाया बायजोआव थायो नालाय एसेबां मदद होनो हाया लोगोसे आंखौ बेसिम मोनफैनायाव जोंनि फरायसालिनि सार मिस मेडाम गासैबो आंखौ गोबाङैनो मदद होदों। बेनिफ्राय नोङो दायो मबाइल बाहायो? बाहाया। मबाइल बाहायनायफोरनि जों नुबाय बांसिनानो थारमाने गाज्रि लामाथिं थाङो मा बुंगोन बेनिफ्राय? जों थारैनो नायनो थाङोबा मबाइल बाहायनाया फरायसाफोरनि थाखाय गाज्रि जायो जेब्ला बिसोरो बाहायनो रोङा। माने जोंनि फरायसाफोरनि थाखाय मबाइल बाहायनाया गाज्रि नङा नाथाय बेयो गावनि सायाव सोनारो जों जि मबाइलखौ माबायदि बाहायो। जोङो मबाइलखौ गाज्रि बिथिङाव बाहायालासेनो मोजां बिथिङाव बाहायनो हायो। जेरैबायदि जोङो माबा मोनसे एन्सारखौ बुजि मोनाखैबा मबाइलाव नागिरना गोरलैयैनो बेनि सोमोन्दै बुजि मोननो हायो। लोगोसे जोङो मेथ्स एबा साइन्स आयदायाव बेनिफ्राय गोबां मदद मोननो हायो। नोंनि जिउनि रल मडेला सोर?
माने हमनानै नोंनि जिउआव सोरबा सासे थायोना बेबायदि माने गिदिर मानसि थायो दा बिनि माने माखासे केरेक्टारफोरखौ आं नायनानै जेनेबा एसे इन्सपायार आं आंनि जिउनि इन्सपिरेसन हिसाबै नेलसन मेन्डेलाखौ बांसिनै मोजां मोनो मानि थाखाय मा दं मानोना बिथाङा सासे साहसि आरो जेब्लाबो जेननो रोङि मानसि सुबुंमोन दायो माने नोङो जिखिनि माबा खालामबाय लोगोफोराबो माखासेया उनथ्रिसारनो हायासै बा थालांबाय दा बिथांमोनखौ मा खावलायगोन नैबे समाव जेनेबा जोंनि बे HSLC आनजादा मोनसे दरखं बायदिसो बे माने जोंनि जिउआव एसेबां गोहोम खोख्लैया बेखायनो जोङो बे एग्जामाव जि मोजां नाम्बार लानो हायाखै बा उथ्रिसारनो हायाखै बेखौ जोङो सिन्था खालामना लाब गैया मानोना जों जिउआव साक्सेस जायोब्ला जोङो जेब्लाबो नाजानांगोन बेनि थाखाय जोङो इयुननि आनजादफोरखौ मोजाङै उथ्रिलांनो थाखाय जोङो नाजानांगोन आरो बे नाजानायखौ जोङो दिनैनिफ्रायनो खालामनांगोन नहले लेट जायोबा जोङो उनाव मोजाङै उथ्रिसारनो हानाय नङा खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि निजोम गोरा बर' आंनि आइनि मुङा जाहैबाय मन्जु सरगारि बर' आरो आफानि मुङा जाहैबाय समर चन्द्र बर' आं थांनाय 2025 मायथाइनि SSLC जा आनजाद बेखौ सानजा बरालि सोलोंसालि गरेस्वरनिफ्राय 89.83 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों दायो बबेयाव माने एडमिसन लादों आं दायो जोंनि बे गरेस्वर हालामावनो साइन्स एकाडेमियाव एडमिसन लादों बेनिफ्राय दायो साइन्स एकाडेमिखौ लाखांनायनि उनाव नोंनि इयुन सिमाङा मा दं आंनि इयुन सिमाङा जाहैबाय सासे प्रफेसर जानाय आङो केमिस्ट्रि आयदायाव सासे प्रफेसर जाहैनो लुगैयो बेनिफ्राय नोङो दिनै एडमिसन लाबाय दा लाखांनायनि उनाव नोंनि फरायनायाव सोर बांसिनै मदद होदों थुलुंगा होदों आंनि बे फरायनायाव जाहा आइया आंखौ बांसिनै मदद होदों लोगोसे आफाया बायजोआव थायो नालाय एसेबां मदद होनो हाया लोगोसे आंखौ बेसिम मोनफैनायाव जोंनि फरायसालिनि सार मिस मेडाम गासैबो आंखौ गोबाङैनो मदद होदों बेनिफ्राय नोङो दायो मबाइल बाहाया मबाइल बाहायनायफोरनि बेलायाव जों नुबाय बांसिनानो थारमाने गाज्रि लामाथिं थाङो मा बुंगोन बेनिफ्राय जों थारैनो नायनो थाङोबा मबाइल बाहायनाया फरायसाफोरनि थाखाय गाज्रि जायो जेब्ला बिसोरो बाहायनो रोङा माने जोंनि फरायसाफोरनि थाखाय मबाइल बाहायनाया गाज्रि नङा नाथाय बेयो गावनि सायाव सोनारो जों जि मबाइलखौ माबायदि बाहायो जोङो मबाइलखौ गाज्रि बिथिङाव बाहायालासेनो मोजां बिथिङाव बाहायनो हायो जेरैबायदि जोङो माबा मोनसे एन्सारखौ बुजि मोनाखैबा मबाइलाव नागिरना गोरलैयैनो बेनि सोमोन्दै बुजि मोननो हायो लोगोसे जोङो मेथ्स एबा साइन्स आयदायाव बेनिफ्राय गोबां मदद मोननो हायो नोंनि जिउनि रल मडेला सोर माने हमनानै नोंनि जिउआव सोरबा सासे थायोना बेबायदि माने गिदिर मानसि थायो दा बिनि माने माखासे केरेक्टारफोरखौ आं नायनानै जेनेबा एसे इन्सपायार आंनि जिउनि इन्सपिरेसन हिसाबै नेलसन मेन्डेलाखौ बांसिनै मोजां मोनो मानि थाखाय मा दं मानोना बिथाङा सासे साहसि आरो जेब्लाबो जेननो रोङि मानसि सुबुंमोन दायो माने नोङो जिखिनि माबा खालामबाय लोगोफोराबो माखासेया उनथ्रिसारनो हायासै बा थालांबाय दा बिथांमोनखौ मा खावलायगोन नैबे समाव जेनेबा जोंनि बे HSLC आनजादा मोनसे दरखं बायदिसो बे माने जोंनि जिउआव एसेबां गोहोम खोख्लैया बेखायनो जोङो बे एग्जामाव जि मोजां नाम्बार लानो हायाखै बा उथ्रिसारनो हायाखै बेखौ जोङो सिन्था खालामना लाब गैया मानोना जों जिउआव साक्सेस जायोब्ला जोङो जेब्लाबो नाजानांगोन बेनि थाखाय जोङो इयुननि आनजादफोरखौ मोजाङै उथ्रिलांनो थाखाय जोङो नाजानांगोन आरो बे नाजानायखौ जोङो दिनैनिफ्रायनो खालामनांगोन नहले लेट जायोबा जोङो उनाव मोजाङै उथ्रिसारनो हानाय नङा खुलुमनाय बावहरग्रोबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा फरायनाय बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों बेवहाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ सेथि पजिसन हिसाबै आवग्रिनो मोननानै आं गोजोननाय मोन्दों आरो बे आंनि थाखाय मोनसे थुलुंगा जादों इयुनाव आरो बेनिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय नोङो बेसेबां जौखोन्दो लाखो आरो फरायसालिया बबेयावमोन आङो थांनाय HSLC आनजादाव 93.5% मोननानै उथ्रिसारदों दा आङो इउएन एकाडेमि तामुलपुरनिफ्राय बेखौ उथ्रिसारदों बेनिफ्राय दायो नोङो माबायदि फरायनाया बेसेबां घन्टासो फरायदोंमोन आं आनजादनि थाखाय फरायनायाथ' फरायदोंमोन थांखि लानानै फरायदोंमोन नांथाबदोंमोन नांगौ बायदि प्रेक्टिस खालामदोंमोन रिभाइस खालामदोंमोन सार मेडाममोननि फोरोंनाय बायदि थांदोंमोन
आइ आफानि बोसोनखौ लादोंमोन बेफोरबायदिनो आनजादनि थाखाय प्रिपेयार जादोंमोन आरो आनजादाव मोनसे पजिटिभ माइन्ड लानानै थांदोंमोन आरो आनजादखौ होनानै बेबायदि पजिसनखौ मोनो आरो दानि फरायसाफोरखौ जों नुबाय गोबां मबाइलजोंसो माने सोनारो नोंबो बेबायदि बाहायदों मबाइलखौ बाहायनायनि बेलायावथ' बाहायनो रोंबा मोजां ओमफ्राय बाहायनो रोङाबा बेनो गाज्रि जायो दा मबाइल बाहायनायनि बेलायाव आङो आंनि खामानियाव नांगौ बायदि सम नायनानै बाहायदोंमोन माबाफोर बुजि मोनबाय बायाखैबा बेवहाय आं सार्च खालामनानै मोजाङै बुजि मोनसिनो थाखाय नायदोंमोन आरो बांसिनै रोंसिननो थाखाय आं बेखौ बाहायदोंमोन बिदि आङो गाज्रिनि थाखाय बाहायनाय जायाखै नोंनि देरहासारनायाव सोर बांसिन मदद होदों आरो सोर थुलुंगा होदों आंनि देरहासारनायावथ' बांसिन हिसाबै आंनि आइ आफायानो आंगो आइ आफायानो बेखौ आंखौ बांसिन हेफाजाब होदोंमोन आरो आंनि फरायसालिनि सार मेडाममोनाबो गोबां हेफाजाब होदोंमोन लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सार बिथांमोनाबो हेफाजाब होदों नोंनि बयनिख्रुइ माने साबसिन मोजां मोननाय साबजेक्टआ आंनि बयनिख्रुइ साबसिन मोजां मोननाया आङो मेथामेटिक्स साबजेक्टखौ मोजां मोनो दायो बबेयाव लाखो आङो दा तामुलपुर कनफिडेन्ट एकाडेमियाव लादों साइन्सआव न ओं साइन्सआव लादों ओमफ्राय इयुनाव मा जानो सानो आं इयुनाव बिदिनो दा साइन्सजों फरायलांदों ओमफ्राय बिदिनो सासे मोजां सुबुं जानो सानदों आइएसएस माने आइएस बिदि आं टारगेटआ बिदि JEE दा प्रिपेयार खालामलांनो सानदों बेनिफ्राय दायो नोंनि लोगोफोरखौ मा खावलायगोन जिहेतु माखासे जिहेतु उथ्रिसारनोबो हायासै खोमा दा बे उथ्रिसारनो हायाखै बिथांफोरखौ आं बेखौनो बुङो जे दुखु जाना दा जिउआव जेननाय देरहानाय थायो दा बे दुखुखौ जेननायखौ चेलेन्ज महरै लानानै फिन नाजाफिनोब्ला गोब्राब नाजायोबा जाफुंसारनाया थायो